हेलौ लोगोफोर, नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायलायबाय। नै दिनै आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावलायबाय नोंथांमोननि गेजेराव। आसा खालामदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामना होबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अननानै चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय। लोगोफोर, नै बिराद गाज्रि देहा आंहा दायो, बिराद गाज्रि गगा मोननानै दङ। दा बे गगा मोननाय देहानि थाखायनो आङो बिराद असान्थि मोननानै आङो मा मावगोन मा थागोन जागासिनो दंथारो दङ। माने मोजां रोखोमनि हां लानो हायाखै, उन्दुनायाबो मोजां रोखोमनि लानो हायाखै। दुंब्रुद लोमजाहां माहां, फारसेथिं गारमा खोलाबनाय, जेबो बुस्थुखौनो थावा थावा मोनगासिनो दङ। दा होमबाबो आङो थानो सुखुयैनि मोनसे खामानि मावनो नागिरबाय। दा ओरैनो थाबाय थाबाबो नाख्रेबोसो, थारमाने उन्दुनोल' लुगैयो। माने ख्रुब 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 गारमायाबो जोलागासिनो दङ। ओमफ्राय बिदिनो बायदिसिना मुलि आं जानानै एसे रैखा मोननानै दङ नालाय, दा बेखायनो आङो ओरैनो थाबा नाख्रेबनायखाय माबा मोनसे मावथ'नोसां होननानै आङो सानबाय आरो ओरैनो थास्लायस्लाय। नङाबा आरोबाव गगा मोननाया जोंहा नाख्रेबसिनबावोसो नालाय। दा बेखायनो आङो मोनसे खामानि मावनो रेडि खालामनानै दोनदों, दा मावनांसिगौल'। दा हिनजावाबो गामियाव थांदों, दा बेयाव थांनायखाय आङो नै हारसिंखाय नेस्लिवबाय थादों आरो बे फैयोब्लानो आं बेखौ मावलांबाय थासिगोन। नै आं दा रेडि खालामनानै दोनबाय। नैबेयावहाय आङो माइरं जावनो नागिरदों फांखाजों। बे फांखाजों आं माइरं उरायहोनो नागिरदों। दा हारसिं एसे उसुबिदा जादों, माइरंखौ बर'नो थाखाय आं नेगासिनो दं। नै दा बेवहाय दानियाथ' रावबो आखाइजों जावला नालाय, दा बेखायनो मेचिनजों फांखाजों उरायहोनोसै। बे फांखा, टेबोल फांखा बहायनानै दोनखाबाय आङो। दा माइरंखौ बर'नो हाबानो होजासिगोन आरो दा आं बेवहायनो माने माइरंखौ उरायहोसिगोन। जावनाय, संग्रायजों जावनायाथ' जोंना गैखालानोसै नालाय, रावबो जावबांला। दा बेखायनो आङो फांखाजों उरायहोनो नागिरबाय। दा नै बेखौनो उरायहोनांगौ। बे बाल्थिङाव दं, नै बे बाल्थिंसेखौ आङो उरायहोजोबनांगौ। बाल्थिंनै दङ, खिन्थु बे बाल्थिंसेखौ उरायहोग्रोजोबनोसै आङो। जावजोबसिगोन आरो बे माबाजोंनो, टेबोल फेनजोंनो। ए लुबाय। दायो माइरंखौ उरायहोखांबाय लोगोफोर, माइरंखौ जावखांबाय। दा जावखांनानै गुन्दै गुन्द्ला माबा जुजाय जुजि रेजेरनायखि आङो दायो दुगैस्र'बाय, साफा माने दुगैस्र'नानै थाबाय आरो नै बेवहायनो जावखांजोब्बाय। बाल्थिंसेल' जावबाय लोगोफोर, माखासेखौ दोनथ'बाय आरो मालाबा जावनोसैलाय, गाज्रि जायो होननायखाय मानसिफ्रा। दा जावखाजोबनानै दोनबा गाज्रि जायो होननायखाय बे मोनसे बाल्थिंखौल' जावनानै दोनबाय आरो साफा जाबाय। दा एसे। माबानानैल' सालिस्र'नानैल' जानांसिगौ। सालियाबाबो जाजाबाय, खिन्थु माबा माबि अन्थाइ अनला थानो हागौ एसे एनै। दानाथ' बाला बालि बिराद माबा जाबाय नालाय, ओंखायनो सालिस्र'नोसै आरो। दै मायो दायो माइरं जावखांनानै जोंहा ओंख्रि संबायानो, सबाय बिमाजों आलुजों। सबाय बिमाजों आलुजों संबाय आरो आराम जानोसै गोथाव। ओमफ्राय नैबेयो बाथोन ना, बाथोन देनोसै बरिया सबाय बिमाजों आलुजों। बिनिफ्राय नैबे ना बाथोन। मालायफोरना बेदर दाउजोंखौ बरिया होनोबा जोंना जोंना बेनो बरियाब्रा, ना बाथोन सबाय बिमा आलुफ्रानो बेफोरनो बरिया होनलाबायनांसिगोन। संगासिनो दं दासान्दि, माने बनजों संबाय थानायखाय बिराद गोथाव मोनजादों आरो। गेसावबा बारा टेस्ट मोनजाया नालाय, दा बनजों संबाय थानानै दा गोथावसो मोनजादों आरो। दा टेस्टआनो आलादा जायो। बाथोनल' देनायसै। संग्रा गैया नालाय जोंहा लोगोफोर नै बेयावनो संलाबायना जायो। लांदां फादांनो। आयौ, मा मा दंथाय दं। दाखोर दाला अखा सेरबावो फारसेथिं। लेथ्रा लेथ्रिथार आरो नो सानब्रै सानबासोनि उनावहाय नैबेहाय गोदान बानायसिगोन आरो नैबेयावहाय। गोदान न' बानायसिगोन आरो। मानोथोलै बे रागा जोंबाय, बेयावथिं बानायनोसै अखा सेरबाय थानायनि। न' बानायसै आरोखि, उफाय गैया दा। नैबेजों। गेसबो मोनला नालाय, गेस मोनबालाय नांलायथ'वामोन, दा गेस गैयिनि थाखायनो बेयावहाय लुनांगौ जाबाय आरोना। गेसानो माथो सरखारानो एसेल' बाहायनो होलायलायदों थाव गेस गैयिनि पेट्रलफोर थाखायनो गेसफोरखौ माने एसेल' नङाबालाय खम बाहाय होलायलायदों। गेस थानायबालाय नैबेयावनो सङोमोन जोंहा, गेसा बावनो बहायदोंमोन आरो। दाथ' उफाय गैला, गेसखौथ' मोनबाय थाला, बाहायनोबो हाला। दा नैबे जरायावहायनो बनजों संग्रा ओंखाम संग्रा न' बानायसै आरो, किटसेन रुम। जायो। होमबा लोगोफोर, भिडिअखौ बेखिनियाव फोजोबथ'नोसै। नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर। बाय बाय।